खेबसे खालामबानो जायो थिग माबायाव मा होनो जेनेबा 10था 11था उन्दुसै नालाय खोनायाखै औ नों सोरखौ खालामग्रोदो 10थासो समाव ओमफ्राय सोरांसेयाव 2थासो समाव सासेखौ होदोलाय नों बारा हाया होनलाय आं हाखानाय नङा दे बाजै नांगौबा आं न'खौ गंनै लुगोन आङो बाजै दे औ दे औ सासेयाव गंसे सासेयाव गंसे औ जायो आगै बिदिबाबो बिदिबा नोङो आं सासेनाव मानखोबा नोङो नारजाबबाय थागोन ना नों आंखौ कम्बल खाख्लुमना कम्बल खाख्लुमनानै थानोसै नामा आं बायहेरायाव ओंखारगोन बे नोंबा जे सासेखौ खालामोबा आं बायहेरायाव ओंखारना थागोन बिदि खालामनांगोन नांगौबा नोंसोर सानैबो आंखौ माबा आं गोलाव जाना होनोसै आं गोलाव जाना होनोसै नोंसोरनो मावदो जादों दे औ माने जेनेबा आंहा बोरै खालामो औ माबे माने आंहा हेरेसमेन्टआ बारा जागोन बाजै नुवाहाय आगै दालाय हौवाफोरा खेबनै खालामोना सोरबा खालामोनो खालामनायालाय सासेखौ उन्दुजेननाय फार्स्ट उन्दुजेननायाव खालामदो औ ओमफ्राय नोंहा मुगासे जोथोम उन्दुनानै सासेखौ बारहोदोलाय मा औ जाया होमबा जायो ओइ खोनायाखै आगै नोंनो माथ्र' हिनजाव बायदि जि मिनियोबा बै सासे नोंनि नोमबाजै बायदि मिनिथारोलै नोङो 2-0 बायदि मिनिथारो नोङो 2-0 होनबाबो जि मिनियोना आंहाबो अबेहाय लोगो मोननांगौ दे बेबायदि बिबोनां सना एथ' मोजां रायज्लायग्राखौ र' बाजै र' आं नागिरगोन दै नागिरगोर आरो नै खोनाबाय आगै आच्छा जानला मोनला मानसिनिखौ दा हरखादे आगै सना दे औ हरा आरो आं नोंनावसो सोंहरग्रोखागोनबा औ एसे नों बायदि गियान बायदिसिना रायलायनो गोरों मा गोरों गेस्रेमफोरखौ नागिरना होआबा आरो जानला मोनला फाल्थुनिखौ दाहोदे आगै दे ओमफ्राय नोङो लावर होदों आगै ओहो आं माबासो सोदों ए माथो आंनि रायज्लायनायखौ माथो खोनाफैफिनजोबो नांगौबा सानैखौबो लादो ओमफ्राय सानफ्राव बिदिनो दाबसे खामानि मावनोसै ओमफ्राय मोनायाव ज'यैनो ज' उन्दुलायसै आच्छा ओइ आगै सना बाजै ओइ मा बाजै आं माबा सोंनि बाजै दे माबे खोन्थालै बाजै सना दे औ दे सना दे औ दे बुं दे बाजै ओमफ्राय हाबा जाबा ओमफ्राय हाबा जानानै जे हिनजाव हौवा उन्दुयो ओमफ्राय मा होननानै माबोरै माबानांगौ ओमफ्राय बाजै खोन्था दे बेखौ औ जेबो नङा हिनजावजों हौवाजों नुलायबाथाय बे बुस्थुआबो ख्रां ख्रां जालायखायो लाजिनाय फैयाहाय आगै बिदि बुस्थुखौ नुबाथाय नंगौ हौवाफ्रासो लाजिबावा ओमफ्राय जोंसो हिनजावफ्रा लाजियो उमुसुमु जायो नंगौ